गसाइगावनि श्रीरामपुराव गुबुन हादोरनि सिगारेट जब्द खालामनाय जादों। गसाइगाव आयेन बेरेखा सिखाव फालांगिरिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव गसाइगाव आरो श्रीरामपुर पुलिसा समबारखालि हर गेजेराव जानाय अपारेशनाव गोबां बिबांनि गुबुन हादोरनि सिगारेटफोरखौ हमनो हायो। जथाय पुलिस हान्जाया रेजिस्ट्रेशन नाम्बार MH12MV3914 गोनां गंसे ट्राकखौ हमनो हायो, जाय ट्राकआव नंगुबै फोरमान बिलाइ गैयालासेनो गुबुन हादोराव बानायनाय सिगारेटनि कार्टन लानानै थांगासिनो दङमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गारिखौ मोजाङै नायबिजिरनायनि उनाव 12,000सो गुबुन हादरनि सिगारेट बोखांनो हादों। आयेन बेरेखा फालांगि लामाजों हादोरसायाव सिखावै दैथायहरजानाय बे शिपमेन्टनि बाजारनि बेसेना 20 लाख रांनिबो बांसिन जागोन होनना साननाय जादों। अपारेशननि समाव पुलिसा उत्तराखन्डनिफ्राय सानै सुबुंखौ हमनो हायो, जाय सुबुङा जुल्फिकार आरो रबर खान मुंनि, जाय सिखावै फालांगि खालामनाय मुवाफोरखौ रोगानायाव लोब्बा दंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों ट्राकआ सिगां आसामाव हाबदोंमोन आरो बे ट्राकखौ गुबुन हादोरसिम लांनो नाजागासिनो दंमोन। अदालगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि नोगोरनि गलमा सकआव गोदानै केगवायारि अट'मबाइल्स बेखेवदों। गलमा सकनि ब्रह्म पेट्रल पाम्पनि साखाथियाव सुजुकी, हुन्डाइ, मारुति कारफोरनि रिपेयारिं, वाशिं, नांगौ रोखोमनि कालार होनाय जायो। लोगोसे बेवहाय अरिजिनेल पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।